आं खोब गोजोनथावना बाथ्रा होननानै आङो दिनै फोरमायगोन। जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायाव जोंहा दिनैहाय नैबे राइन' स्पर्टिं क्लाब काम लाइब्रेरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव मोनसे ग्रेन्ड जयनिं सेरेमनि जों हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव जोंहा 1230 जोंहा सा BPFजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि बिबानगिरिफ्रा जोंनि दोलोआव दिनै हाबफैदों। खोब गोजोनथावना बाथ्रा आरो बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों आं बरायबाय। आरो बे हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा आथिखालनि UPPL दोलोनि जा आफादगिरि मानब गेदेर प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैदों। जोंनि बिटिआरनि EM रनजित बसुमतारी बिथाङा बाहाय बाहागो लाफैदों। जोंनि मोनसे समनि जोंहा MLA जा सन्दीप बसुमतारी बिथाङा बाहाय बाहागो लाफैदों। आरो जोंनि एक्ट्रेस नं सिले समाजनि जा MLA जयन्त बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैदों। आरो गोबां जोंनि UPPL दोलोनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा मैखोमै बाहागो लानानै नैबे हाबाफारिखौ मैखोमै जाफुंसार खालामदों। आं बेखौ मिजिं खालामदों। आरो आङो दिनैहाय बुंगोन दिनै 14 नं चिरांदुवार समस्तियाव BPFनि गोहोआ दिनै एखे 100% दुरबल जाबाय। आं बेखौ बुंगोन। दिनैनि जयनिं हाबाफारिया जिल्ला हिसाबै लानाय जादोंना चिरांदुवार दिनैनि बे जयनिं हाबाफारिखौ जोङो 14 नं चिरांदुवार समस्ति हिसाबैसो जों लादों। आरो बे समस्तिनियाव दिनैहाय 1230 जोंहा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंनि बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आं खोब गोजोननाय मोनदों। आरो फैगौ समावहाय जोंहा लकसभानि बिसायख'थियाव निस्सय बिथांमोननि मैखोम बिहोमा बिथांमोना निस्सय लागोन। आरो जोंनि MP बिसायख'थियाव लकसभा बिसायख'थियाव जोंनि UPPLनि बिजाथि NDAनि बिजाथि बे बिजाथिया 100% देरहागोन आरो बयनिख्रुइ बांसिन भर हरनो हागोन। आं बेखौ मिजिं खालामो। लोगोसे जोंहा दिनै खोब गोजोनथावना बाथ्रा नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार समस्तियाव जा बिर सिलागां बसुमतारी मेम'रियेल मिनि स्टेडियाम नैबे जोंहा राइन' स्पर्टिं क्लाब काम लाइब्रेरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बेखौ जोङो लुफुंनो दिनै सिगांदों। आरो बेल' नङा जोंहा सुजित नार्जारी गोसोखां नब्लां बेखौ जोङो सान्थिपुराव थाबैनो गायसनगोन। आरो बेबायदिनो गोबां जोंहा अनुस्थान दिनै जोंनि गेजेराव फैगासिनो दङ। जोङो दाखालि नुदों बिनेश्वर ब्रह्म गोसोखां नलेज सेन्टार बेखौबो जोङो अलरेडि जोंनि समस्तियाव मोनबा जोङो दाखालि गायसनखांबाय। आरो बेबायदिनो गोबां माखासे अनुस्थानफ्रा जोंनि गेजेराव जानो फैगासिनो दङ। आं आसा खालामो साफ्रोमबो रायजो राजाया बेबायदि गोख्रों खामानि मावनायनि थाखाय जोंनि गोबां बेबायदि माखासे आसनि लानानै खामानि मावनायनि थाखाय जोंनि गुबुन गुबुन दोलोआ दिनै जोंनि UPPL दोलोआव दिनै जयनिं जादों। आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे गोहोखौ जोंनि सक्तिखौ जोंनि आखायाव दोनबाय थानो थाखाय जोंनि साफ्रोमबो रायजो राजा दिनै मदद होगासिनो दं। आं बेखौ मिजिं खालामो। मोनसे फोसावथाय बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसोर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।